खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो गुड मर्निं बयनिसिमबो गासैखौबो बरायहरनाय थाबाय। जों नै उथिनानै लाल साहा लोंखांबाय आरो दा 9टासोआनो बाजिबाय टाइमा। बेनिफ्राय बिराद नै खिरखिथिं फुंनिफ्रायनो 5:30टासोनिफ्रायनो माने एकदम सान्दुङा माने थाव थाव फैयो आरो माने स्रां जाजोबो रुमा, उन्दुलांनोनो हायाखै मोजाङै। नै नायदो फुंनिफ्रायनो माने स्रां स्रां जाजोबो रुमा, ओमफ्राय आंखौ बांद्राय स्रां स्रांबा उन्दुलाङा। बेनिफ्राय मैया बिदिनो 11:30 12टासोआव उन्दुलांनाय जादों। ओंखामखौबो हराव बिराद लेटैसो जानाय जादों मैया। ओमफ्राय उथिनानै दिनै दुगैबाय, ओमफ्राय लाल साहा लोंखांबाय। बेनिफ्राय दा खायसे पेकिंफोरखौ खालामहोलांबाय आरो जों दायो माने 11:00 11:30टासोआव ओंखारलांनाय जागोन आरो। आं दानिया जोंनि बेडरुमनिफ्राय माने खिरखिखौ खुलिनानै बाहेरखौ एसे देखायनि, बिराद बार बारगासिनो। ओरैनोथ' शिलंआव बारा बारखाबाय थायो, ओमफ्राय दा एप्रिल माहा नालाय बारा बांसिन जादों आरो। दाथ' आरो एप्रिल माहायाव जेरावबो माने बारखायोना। जों दा दसे थानानै ओंखाम एसे जानानै ओंखारलांसिगोन। एसे जाना लायाबाबो उदैफोरा एसे प्रब्लेम जायोना बयनियाबो। जोंनिया गेस्ट हाउसनि दामा हरसेयाव 2000 करै आरो 2000। ओमफ्राय 2000आव बुहुत मोजां रुमखौनो मोनदों जोङो। डाबल बेडरुम मोनसेयाव 2000। जानायफोरनिया बेलेगै होनांगो। बेखिनिया माने हराव लानाय भिडिअ दे, बेखिनि ससेया नैबे ब्लु ब्लेंकेटआ हटेलनिफ्राय होनाय आरो ब्राउन कालारनि ब्लेंकेटआ जों न'निफ्राय लाबोफानाय, गांनैखौबो बाहायनाय जादों। ओमफ्राय टिभि गंसे दोङो, नै बिथिंजाय 2 बाहायजानाय टेबोल आरो बाथरुम दङ थेलेबलेब। थिगानो बाथरुमा, गिदिरथारबो नङा फिसाथारबो नङा। आरो नै बिथिंजाय आलमारि दङ थेलेबलेब आरो लोगोसेनो आयनाबो दंफायो। बुहुत मोजां, जेबो प्रब्लेम मोनाखै। जों दानिया फैगासिनो आरो जोंनि थानाय जायगाया माने गेस्ट हाउसआ आपमोन, ओमफ्राय दा जों गेस्ट हाउसनिफ्राय ओंखारबोबाय। जोङो बेखिनियाव जेबो बेरायला आरो माने बेरायग्रा जायगायाथ' मेरला दंमोन। बिनिफ्राय मा जाबाय, जों थानाय हटेलनिफ्राय माने बेरायग्रा जायगाफोरा एसे माने उल्था थांफिननो गोनां जायो आरो बुहुत जामबो मोनो। फारसेथिं मिस्टाराबो गारि सालायनो बाबाय, माने मैयाबो बुहुत सालायनाय जादों, बिनो सालायदों आरो ओमफ्राय दिनैबो। बेनिखायनो जों माने बेरायथ'ला शिलंआव, दा गुवाहाटि फारसे थांनोसै। जों दा नै हाइवे मोनबाय आरो जोंनिया दा थांनाया गुवाहाटि नालाय, बेनिखायनो जों नै बेथिंजाय थांगोन आरो बे गुवाहाटिनि थांनाय लामा। बेनिफ्राय थांबाय थानोसै। बेखिनियावथ' जेबो बेरायथ'ला। बैफोर न'फोरखौ हराव जा मोजां नुखायो, फुरा लाइट जोंजोबोना। जों दा शिलं टाउनखौ बारबोनानै बरापानिखिनियाव माने अर्किड रिजर्ट होननाय मोनसे दङ लामा जिङावनो। बुहुदानो नोंथांमोनाबो मिथिखागौ, बे रिजर्टआव हाबखांबाय आरो बेनिफ्राय फैसा लादों, मानसि हिसाबै फैसाखौ लानाय जायो। बेनिफ्राय जों दा गारि पार्किं खालामनोसै। सान्दुं गोसाब्लाबो बेरायनो बिराद मोजां जादों। शिलंआथ' ओरैनो थान्दाखा आरो जायगाफोराबो साफा फ्रेस रिलेक्स मोनखायो। बेनिफ्राय जों दा गारिखौ दोनखांनानै हाबहैबाय आरो बैथिंजाय लेकखौ नायनो। नै बिथिंजाय गथ'फोरनि गेलेग्राफोरबो एसे दङ आरो बुहुत गुवार जायगा, जिरायनोफोरबो बुहुत जायगा दङ। मोनथारबाय नै लेकखौ, ओरैबायदि बारखा, आयु गरम दिनाव बिराद मोजां जाखागोन। नै बेखिनियाव जा मानसिखा, माने बारजोंनो नै मबाइला आंनिया मावजोबदों, ओरैबायदि बारखा आरो नोंथांमोना हमनो हाखादों। बे दैखौथ' शिलंआव फैयोब्लानो बयबो नुलांखायो, बयबो मिन्थिखायो, बरापानि होनना बुङो आरो उमियाम लेकबो बुङो। बे दैनि दालां साजोंनो जोङो शिलंआव फैनाय जायो। बिनिफ्राय बेखिनिखौ माने रिजर्टआव हाबबासो नुयो आरो जों दा रिजर्टनिफ्रायसो नायनाय जादों। बेनिफ्राय जों दा गाहायथिं थांनि। बारनि थाखायनो माने फट' लाबाबो सान्थि गैया, एकदम सान्दुङा बिराद गोसाखा, नाथाय बारनि थाखायनो सान्दुंखौनो माने सान्दुं गोसाब्लाबो सान्दुं गोसा बायदि मोनाखै आरो बिराद बारखा नालाय। बेनिफ्राय बैनो गाहायाव जा मानसिफोर दंखायो, फिसा फिसा नुहुरलायदों। नै माबायदि धार दंखायो, ओरैबायदि बारखाबो, दैयानो सागरनि दै बायदि। आं बेहाय माने बट गाखोनो होननासो सानदोंमोन आरो बेनिफ्राय मा जाबाय, दिनै बारा बिराद बुरजानो आरो जायनि थाखाय बिसोरो बट सालायाखै। बिनिखायनो माने नै दैयाबो बांद्राय थौ जाबोदों, ओरैनोबाबो थौ दंखायो आरो बाराथ' बांद्रायखा नालाय बांसिन जाबाय दिनै। बेयाव गाखोब्लाथाय माने नावआव गाखोनाय बायदि मोनो दे, माने लोरो लोरो मावबाय थायोना, माने बिराद मोजां मोनो। जों मालाबा न'आव थायै थायै बर जायोब्ला, माने न'निफ्राय एसे गोजानाव जुदि बेरायनो लुगैयोब्ला जों बेफोराव फैजायो आरो बे खाथियावनो गिदिंनाबो जों थांफिननो हायो आरो थानो गोसोबाबो थानो हायो, न'खरनि फेमिलिजों लोगोसे माने गथ' गथायफोरजों। माने बिराद मोजां आरो जागायाबो गुवारखा नालाय, दैबो नायनो हाबाय आरो एसे एला बेरायनोबो हाबाय। ओरैनोथ' बेहाय बुहुदानो फैखायो, मोनथिखायो।
एबार नै साइडथिं फैलायबाय दे मानसिफोराबो बिदिनो बुरजा थांलाय फैलाय ना गोसोबायदि मबाइलखौ हमनानैबो माने भिडिअ लानो हाया बै एसे गोजानसिम थांनो सानोब्लाबो माने जागाखौनो मोना आरो मानसिफोरानो थाखाबाय थाखायो दैखौनो बिराद नायबाय थानो लुगैयो फैनोनो बायो आरो बे जायगानिफ्राय जा साफाखा दैयाबो दैखौ जोङो बुहुत गोबाव नायनानै बेनिफ्राय गेलेग्रायाव गथ'आबो दसे गेलेबाय आरो गेलेखांनानै जोङो साहा लोंबाय आरो बेयावनो साहा लोंखांनानै जों दा नैबे साइड एसे थाबायबावदों बुहुत गुवार जागाखा नालाय बिथिंना एसे थाबायबावबाय बिथिंजायबो एसे गोजौ गाखोनानै नायनो हानाय दङ बेनिफ्राय जों दा बेखौ नायखांनानै जों दा डाइरेक्ट न' फारसे गुवाहाटिसिम थांसिगोन आरो जेरावबो हाबलायला खालि जोङो लामायाव जालांसिगोन आरो सानजौफुनि ओंखामखौ जों लामायाव जालांगोन बेनिफ्राय न' फारसे थांनायाव आङो गुवाहाटिसिम जेबो लामायाव भिडिअ लालायला आरो बेखिनियावनो जि एसे लाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होबानो जाबाय जों दानिया एसे गोजौथिं फैबाय आरो बै गाहायनिफ्राय बैहाय बै दालां बानायना दोन्दों ओरैनो मानसिफोर थाबायनो थाखाय गोलावथार आरो दालाङा बेहायनो गाखोबाय जोंबो ओमफ्राय मानसिफोरा बिदिनो फट' लागासिनो जोंबो बिदिनो जोबजासिम गाखोदो आरो ओरैनो टाइम पास माने गाखोनो गोसोबा गाखोनो हायो आरो बिफां सारि सारि जा मोजां नुखायो लोगोसेनो आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय